माने सिनाया आंथ' माने फैफेराखै नालाय आरो आं नुफेराखैबो आं सिनायामोनबो दायो जोंना आदाया खोन्थाबाय माने जोंहा आदा गेदेरनि बाजैनि बिनानाव आरो बिखावनि न'नो आरोखि बेयो थिगानो रिलेसनाव थाफैदों जेबो गिनांगौ बाथ्रा गैया दा साहाखौ लोंग्रोसै बिनि उनाव ओमफ्राय जोङो जाय मानसिया जोंखौ लांग्रा बेयो बिसिनि न'निफ्राय एसे उनाव दङ न'खौबो आं दाहाय खोन्थानोसै ओमफ्राय मानसिखौथ' जों लांफाखागोन नालाय दाहाय एसे खोन्थानोसै माबायदि मानसिया नङा होमबा बेसे बैसोनि ना हिन्जाव मानसि थांफागोन ना हौवा मानसि थांफागोन बेनि सायाव दासिमबो फिक्स जाथ'वाखै आरो थेवबाबो जों साहाखौ लोंना लाग्रोसै नङा होमबा आरो नेक्स्ट भिडिअ फैफिनसैलाय हेल' लोगोफोर नै आं बेरेफुंजानि फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै आङो दायो दंफैयो मुरिकेम होननाय जायगायाव ना बेयाव आङो इमान फुङावहाय मानो फैदों ओमफ्राय जोङो बिदा फंबाय साथाम बिदा फंबाय माने जोंहा आयंनि फिसाला सानै सासे आंनि गेदेर आदा ओमफ्राय सासे आंनि उन्दै फंबाय जोङो मोनसे जायगायाव फैलायबाय बे जाहैबाय माने आं दाहाय लास्टआव खोन्थागोन आरो नोंथांमोना जों थांबाय थाबानो जाबाय जोङो दायो मोनसे जायगायाव थांगोन जाय जायगायाव थांगोन जोङो बिनि खुनु न'बो मिथिया आरो जोङो बा मानसिबो सिनाया जों नैबेयाव अलरेडि न'आव मोनफैखाना दं आरो ओइनि सिगाङावहाय आङो दायो बाहेरायाव दंफैयो बे जाहैबाय एखेबारे मुरिकेम जोंहा हलकबारि होननाय गामियावहाय जोङो दायो दंफैयो सासे नेपालिनि न'आव आरो खिन्थु जोंनि बियो सिनायनायबो नङा जेनिबो नङा जोङो ओमफ्राय बै मानसिया माने बेलेगजों आखौ जोंखौ कानेक्सन होनानै आरो बेलेग जायगायाव जोंखौ आरो लांलायगोन खिन्थु मानो लांगोन बेखौ आङो दायो खिन्थिया दाहाय नोंथांमोना जों थांफाबाय था उनाव लास्टआव नोंथांमोना नायलांबासो मिथिगोन आरोखि खिन्थु माने बिराद दुखुनि बाथ्रा आरो जोंहा बेनिखायनो माने जोङो फुंनि समावबाबो गोजांबाबो बा हरानो जा सानानो जा जों माने जिरायनाय गैया जों माने बेरायगासिनो दं माने बेरायाखै मोनसे खामानिनि थाखाय जों माने थांलाय फैलाय खालामगासिनो दं आरोखि ओंखायनो उफाय गैया दा मा खालामनो आङो ओंखायनो नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय उनावहाय लास्टआव मिथिगोन माने जोङो मानो थांदोंमोन बेयाव आरो मानो फैदोंमोन जोङो ओमफ्राय दसे खोन्थालांसै नङा होमबा बेखौबो जोंथ' सिनाया थेवब्लाबो जोङो फैबाय आरोखि आरो बिनि उनावहाय जोङो दायो मोनसे जायगायाव थांनाय जाहैबाय नै जायगाफ्रा रावबो सिखाराखै माने बिराद फुंजासो नालाय दासो माने साराय सारिथा जाहैबाय बेनो नै ओइ मेन हाइवे खाथियावनो आरोखि बारा गोजान नङा बेनो मेन हाइवेआ नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय आंजोंहाय ओरैजाय नै न'आ ओइ नुदों खोन्थाहरदों एसे जम खालामनानै बिसोरो जिरायबाय सिङावहाय नुदों नै दाबो माने मोजां स्रां जायाखै आरोखि बिस्राबो माने रावबो सिखाराखैनोमोन थेवब्लाबो जोंनि थाखायथ' बिराद इम्परटेन्ट नालाय ओंखायनो जोङो फैनांगौ जाहैबाय जोङो ओमफ्राय दायो दसेनि उनावहाय बेनिफ्राय जोङो थांसै ओमफ्राय बेनिफ्राय सासे मानसि थांफागोन ओमफ्राय बे मानसिया माने जोंनोहाय जों जाय जायगायाव थांगोन बा जायनि न'आव थांगोन बे मानसियासो जोंनो न'खौ खोन्थाहैगोन आरोखि थौदो लोगोफोर बिदिबा आरोबाव आंजों थांफाबाय थादो बिसोरो मानसियाथ' आं दहायनो खोन्थाखाबाय सिखाराखै माने स्रांबो जायाखै नालाय नै बिसोरो इयाव जिरायना दं माने सिङाव मानसिखौ नेगासिनो आरो रायलाय मोनबाय मानसिजों मोनाखै फैयाखै ना सिखाराखै ना रावबो हा हा नङाना ओंखायनोथ' दं मानसिया जाय मानसिया लांग्रा सिखाराखै ओइथिंसोबाव आदसा जाय मानसिजों रायलायदों बेनाव जों मोनफैबाय ओमफ्राय माने जाय मानसिया लांग्रा बे न'आ नंबावा जाहैबाय माने बेलेगावसो न'आ थांफाबाय थादो बिराद माने उफाय गैया माने दुखुनि समावहाय ना हरानो जा ना सानानो जा जोंथ' माने खाथिंबाय थाखानांसिगोन नङा होमबा ओंखायनो आं बुंदों माने नोंथांमोना जों थांफाबाय था लास्टआव नोंथांमोना बुजिगोन जों मानि थाखाय फैदों आरो जोङो मा लांफैदों इमान फुंनि समावहाय आरो सोरखौदि जोङो बेफोरबायदि नेबाय थानांगौ जाखो मानि थाखायहाय अब्लासो मिथिनो आरोखि नोंथांमोना थांफाबाय थादो नङा होमबा आरोबाव जोङो बेयाव बेसे गोबाव थानाय जागोन बेखौथ' मिथिया दायो जोङो मोनफैनाया एसे बावबाय 10 मिनिटसो जाहैबाय ओमफ्राय मानसिफ्रा दाबो सिखारथ'वाखैनो जाहैबाय थेवब्लाबो जों नेबाय थानांगोन जायखिजाया जोंनो नांगौ हिसाबैथ' जोंथ' जेरैखि जाबाबो खै घन्टा जायो बेसेबां गोबाव जायो जोंथ' नेखानांगोन नङा होमबा जायखिजाया जोङो दसे नेग्रोनोसै ओमफ्राय थांनायखौबो जों खोन्थानोसै नङा होमबा जोङो थाखाय नै दायो साहा लाबोबाय बिदलथि लाङो नेहोनानै दायो जोङो साहाखौ लाबोबाय साहाखौ लोंबा लोंसै आंथ' इमान बेरेफुंजानि साहा लोंनायनि हुदा गैयामोन आरोखि आं साहा लोंथ'ला नामाथाय भिडिअ बनायसै दे ब्लग बनायसोमबाय दिनै जोंना बायद'आ बेनो जों बिसिनाव मोनफैबाय दायो आंनो साहा होफैबाय आया गुड मर्निं थेंक इउ जोंना खस्थ'बाबो सिनायाबाबो बेसोरा साहा फैबाय उफाय गैया दा मा खालामनो मानसिनाव फैबा मानसियाथ' बेफोरबायदि होखायो नालाय
नोंबोथ' सिनाया ना सिनायोमोन बियो इदि सालायबाय नामा माथो फरियालसो ओंखारबाय नोंसो बाजैनि बिनानाव असे बाजै माने जा बै सोर बाजै आदा मिरगानि आं आरो बेखौनो सिनाया नालाय आं मिथियासो होनना बुंदों माने दानि थाङो थोङै मा जाहैबाय माने फरियालसो जाहैबाय माने जोंहा माने सासे आदा दंबायो आरोना जोंनिनो बंस'निनो फरियालनि बे आदानि जाहैबाय नै बेयो हिन्जावनि बिनानाव दा जाय मानसिया साहा होफैदों ना बेयो बे बिहावनि जेनेबा आदा मिरगानि बिहावनि न' आदसा आदसा जोंना माने आदानि हिन्जावा बेलेग जाथि आरो नेपालिस ना नेपालिमोन आरो थिगानो आंबो जानोसै दायो नै बिस्कुट आंनो बे बिस्कुट होफैबाय ओमफ्राय साहाखौथ' लोंनांसिगोन ना आलासि फैनाय हिसाबैथ' साहाखौ होदों जेला लोंनांसिगोन नङा होमबा सोरबा सोरबा मानसिफोरा फुङाव साहा लोङो दै माने जोंबो माने एबार फुङाव मोनफैबाय नालाय आरो जोंहा आरो रिलेटिभबो जाखायो ओंखायनो जोंनो साहाबो होबाय आं सानदों माने सिनाया आंथ' माने फैफेराखै नालाय आरो आं नुफेराखैबो आं सिनायामोनबो दायो जोंना आदाया खोन्थाबाय माने जोंहा आदा गेदेरनि बाजैनि बिनानाव आरो बिखावनि न'नो आरोखि बेयो थिगानो रिलेसनाव साफैदों जेबो गिनांगौ बाथ्रा गैया दायो साहाखौ लोंग्रोसै बिनि उनाव ओमफ्राय जोङो जाय मानसिया जोंखौ लांग्रा बेयो बिसिनि न'निफ्राय एसे उनाव दङ न'खौ आं दायो खोन्थानोसै ओमफ्राय मानसिखौथ' जों लांफाखागोन नालाय दाहाय एसे खोन्थानोसै माबायदि मानसिया नङा होमबा बेसे बैसोनि ना हिन्जाव मानसि थांफागोन ना हौवा मानसि थांफागोन बेनि सायाव दासिमबो फिक्स जाथ'वाखै आरो थेवबाबो जों साहाखौ लोंना लाग्रोसै नङा होमबा आरो नेक्स्ट भिडिअ फैफिनसैलाय जाय मानसिखौ जोङो नेफैदोंमोन ना बेयो अलरेडि मानसिया मोनफैखाबाय नै उनावहाय दंना आंनि उनावहाय नैबे ओमफ्राय जोङो बेयो मोनसे जायगायाव जोंखौ लांसिगोन जोंनो साहा लोंहोबाय बेयो मा बे बिखुनजो हा आदा बेयो हा नैबेनो जोंखौ दायो लांसिगोन गोजानावहाय बर'बो रोंगौनो मानसिया दानि बर'सो रायलायफैबाय जोंजों फैनानै बेसे गोजानाव কিমান দূৰত বোলে সুধিছো মই আপোনাক दस मिनिट मान बेनो जाय मानसिया जों माने जाय मानसिखौ नागिरना फैदों बेनोमोन मानसिया बे मानसिया जोंखौ दायो जाय जायगायाव जों थांगोन बे जोंखौ लांसिगोन थांफाबाय थादोलाय आरो दोनफैनायखौबो दायो खोन्थानोसै नङा होमबा थाथ'दो दै बुजिदों बुजिबाय रोङो होमबा ना जोंबा बारा गोबाव खालामला ओरैजों थांनायाव मोनहैनायखौबो आं एसे सर्ट लाबावनोसै थांबाय थादों नङा होमबा ओजोंहाय आरोबाव मा जाबावो ओमफ्राय ओजोंहाय थांनानैसो मोनसे आरो सर्ट लाबावनोसै दै फैयै जोङो बिराद गोजाननि उनाव मोनसे जायगायाव मोनफैलायबाय नै ओरैनो फैहांबाय आरो दायो जोंथ' फैदोंमोन ना खोमसियावनो ओमफ्राय नै जोङो फैबाय नै बिसोरनि न'आव मोनफैबाय दायो जोङो बिसोरनि न'आव फैदों आरो खिन्थु मानसिया दंना गैया ओमफ्राय मा रायलायो दासो सिखारदों बेखौबो खोन्थानोसै आं नै खेवबावसिगोन सिखाराखैनो नै नै दासो सिखारनानै दर खेवबाय नुदों दा दासो सिखारदों बे जाहैबाय एखेबारे मुरिकेम टाउन खाथिथारावनो आरोखि माने हाथाइनि एसे ओरैजाय सिङावहाय सानजा लाइनाव हाबनांगौ जों दायो अलरेडि मोनफैबाय न'आ बेनोमोन दासो सिखारदों नुदोंना टाउननि मानसिफोर नालाय थाब सिखारा सानानै रोमै फैहांबाय जोबनो हानाय नंला थेवब्लाबो लास्टआव जुदि हायोबा एसे खोन्थानोसै ओमफ्राय जोङो जाय मानसिखौ लाना फैदोंमोन बे मानसिखौ आरोबाव बिनिफ्राय लांनानै न'आव दोनहैबावनांसिगोन मानो होनना बुंबा बेथ' माने जेबो बाइक साइक लाबोआखै नालाय न'आबो गोजान ओंखायनो बेखौ ओरै दोननासो जों आखौ न' फारसे थांसैलाय ओमफ्राय जोङो बेयावहाय मानो फैदों आरो मा लांफैदों नङा होमबा बे जाहैबाय दायो एसे रायलायग्रोनोसै बिनि उनाव आं खोन्थानोसै नोंथांमोना थांफाबाय थादोलाय आरोबाव एसेबाव 2 কাপ মান পানী দিব অকমান দৈ পেলাব পৰা তাৰপিছত একাপ হ'ব নহয় একাপটো খাবলৈ দিব ধুনীয়াকৈ ঠিক হৈ যাব नै बेखौ लांफैदो जों नै बेखौ लांफैदो বস্তুটো এই হাদিটো দিব নালাগে এই হাদিটো দিব লাগে এই বাকলটো বাকলটো পেলাব লাগে মেন হাদিটোৱে না সুচি দিবি আৰু এইবিলাক গুচাই দিব লাগে বাকলটো গুচাই দিব লাগে ন খুন্দি পিনি পানীৰ লগত উতলাই দিব নহ'লে এটা টুকুৰা খাই পিনি খাই থাকিব পাৰে তেনেকৈ পাৰে চলাব নোৱাৰিলে মানে কুল কৰিলে বেছি ভাল আৰু গিলি দিলে খাই দিলেও একো নহয় খাব পাৰে আৰু যেতিয়া দিয়ে খাব পাৰে আমিতো খাব পাৰে চাগে ন খাব পাৰে नैबेनो
जोङो माने जायनाव फैदोंमोन मानसिखौ लोगो मोनफैबाय ओमफ्राय जों नैबे दंफांखौ लांफैदों बे दंफाङा मानि थाखाय बिखात मिथिबायना बेथ' माने खालि কি হয় অকল কাটটোহে দিব লাগে না আগৰ বেলেগ দিব লাগে কেনেকুৱা খাব লাগে আইডিয়া মতে এৰিমেট এইটো ওপৰ বাকলটো গুচাই পিনে টুকুৰা কৰিব লাগে তাৰপৰা এতিয়া চুবাই খাই থাকিলে হৈ গ'ল আপোনাৰ বোলে শুকান কা ডিঙি খোজখোজনি লাগিছে বিষাইছে তেতিয়া খালে এইটো ভাল টনচিলৰ কাৰণে ভাল টনচিলৰ কাৰণে ন আচ্ছা আচ্ছা बेनो जाहैबाय नैबे दंफां मा दंफां बेखौथ' आं मिथिला बे दंफाङा जाहैबाय माने गुजुनाय ओमफ्राय टनसिल बिनि थाखाय बिराद मोजां जोंहा माने गुमैया जाहैबाय माने सासे जोंना गुमैया टनसिल जाना दं माने ओंखायनो जों बे मुलिखौहाय लांफैदों आरो खोमसिलाव लानो फैबाय बे मानसिखौ लोगो मोनबाय नैबेनो जोंना मेना ओमफ्राय बेखौ जोङो दायो जानानै होग्रोनायसै ओमफ्राय हामगोन हामा बेखौथ' मिथिला जायखिजाया जों बिनि उनाव थांगोरसै नङा होमबा बिसोर थांफाबाय थादो फैयै जोङो दायो दहाय खोन्थादोंमोन आङो गुमैमोननि न'आव नै जोङो दायो मोनफैफिनबाय साना ओंखारबाय सानानै ओरैबायदि मोजां जादों माने दायो दहायथ' एकदम साननैखौनो खोथानो गैयामोन खोमसि खोमसि फैबाय मोनफैबाय जोङो ओमफ्राय दहायथ' एसे खोन्थाबाय नङा होमबा बिनि उनावहाय जोङो दायो होग्रोनोसै बिनि उनाव माबायदि प्रमान मोनो जोंथ' मिथिया दहायनो माखासे नोंथांमोननो खोन्थाखाबाय नङा होमबा आङो जोङो न'निफ्राय अबाव थांदोंमोन अबाव फैदोंमोन आरो जोङो अबेनिफ्राय मा लाना फैखो बेखौ खोन्थाबाय बे जाहैबाय जोंहा गुमैया आरो लोमजानाया एसे गोबाव जाबाय टनसिल जादों बेनिनो जोङो मुलि लानानै फैदोंमोन मुलि लायदोंमोन आरो जायनाव जोंथ' थांफेराखैमोन जाय मानसिया जोंखौ लांबाय बिनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय माने गावहाबो बेबायदि जादोंमोन आरोखि माने गारमायाव टनसिल जानानै माने ओंखाम जानो हाया दैबो लोंनो हाया बेबायदि जादोंमोन जाहैबाय गाहाबो ओमफ्राय बेजों लोगोसे बे मुलिखौ जानानै हामदों होनना बुंदों आरो बेनिखायनो माने बोरैबा फुना फुनि खालामनानै बेखौ लोगो मोनबाय लोगो मोननानै जों ओमफ्राय थांबाय थांनानै ओमफ्राय दायो मुलिखौ लाना फैबाय ओमफ्राय लाना फैनानै दायो जोङो जाहोग्रोनोसै बिनि उनाव मा प्रमान मोनो नङा होमबा ओमफ्राय जोङो दायो जाखां लोंखां जानानै जों ओमफ्राय आरोबाव बेलेग जायगायाव थांबावनोसै आरो बेखौनो आं नोंथांमोननो दिनै एसे खोन्थाबाय नोंथांमोनहा माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा मोजां मोनदोंबा हाजासे लाइक खालामना होदो आरो हाजासे शेयार खालामना हो जाहाथे माने बिदिनो आङो इयुनाव मोजां माने कन्टेन्ट लाना फैबाय थानो हायो ঠিক আছে लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके बाय बाय